खुलुमबाय स्टुडियोआव दं आकिलिकां ब्रह्म धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट साफुरि सानजारि नोगोरनि गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां J.B Gurukul इंलिश स्कुलखौ गोदान जायगायाव लांनाय जासिगोन दिनै थामहिनबा 14 अक्ट'बर खालाराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट साफुरि सानजारि नोगोरनि J.B Gurukul इंलिश स्कुला जाय जायगायाव सोलिबाय दंमोन बे जायगाखौ दोनथ'नानै गोदान जायगायाव लांनाय जासिगोन मानोना बै गोजाम जायगायाव थानाय हाया J.B Gurukul इंलिश स्कुलनि थाखाय थोजासे नङा फरायसा बांनायनि थाखाय नांगौ बायदि फरायसाफोरनो सुबिदा होनो हानाय जायाखैमोन जेरै हस्टेल रुम गार्डेन बेफोरबादि होनो हायाखैमोन बेनिखायनो J.B Gurukul इंलिश स्कुलनि जोनोम होगिरि जयमल बसुमतारी बिथाङा फरायसाफोरनि मोजांनि थाखाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट साफुरि सानजारि नोगोरनि सेरें दैमानि खाथियाव थानाय हांमा फोथाराव 22 बिगा हायाव फुंबिलिनि समाव ब्रह्म धोरोमनि जयग होना इसोरनि बोर बिनानै सिमेन्ट साफुरिनि J.B Gurukul फरायसालिखौ गोदानै गायसनहैदों गोदान फरायसालिनि गिबि खुन्थियाखौ जयमल बसुमतारी बिथाङा गायसननानै होयो आरो बिथांजों लोगोसे गासै बिथांनि नखरनि सुबुंफ्रा हेफाजाब होनानै दिनैनि J.B Gurukul फरायसालिनि गोदानै गायसननाय लाइ खुन्थिया हाबाफारिखौ जाफुंसार होयो गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन